बे डिफेन्स बर'खौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट नाङा जे डिफेन्स बर'आ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिं सिं खालामदों बियो बदनाम खालामदों डिफेन्स बर'खौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै जों माने मिटिं खालामहैगोन दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो जाहाथे डिफेन्स बर'नो जाहाथे जों रावबो सासेयाव भट होआ बे बर' हारिखौ थगायदों मानसि बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा आं रायजोखौ खावलायहरो सुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ इउपिपिएल दोलोआव जयेन जाबाय मा बुंगोन बेथ' लेटसो जादों बे आगोलावनो जयेन जाखानांगौमोन माने बे जेसेबां एबसुआव माने थाबाय थादोंमोन प्रेसिडेन्ट हिसाबै बे एबसुनि गोथारथिखौ बे लाखियाखै बे राजनिथि हान्जा इउपिपिएलनि माने सासे दैदेनगिरि बादि बे खामानि मावबाय थादों दा बिराद बदनाम खालामदों बे एबसुखौ दा बे जे इउपिपिएलआव जयेन जाबाय दा बेल' नङा जों लुबैदोंमोन जे एबसुनि गोथारथिखौ लाखिनांगौ बेखायनो बेजों जा लोगोफोर दं माने कनिन माने बसुमतारी ओमफ्राय जा खोरोमदाव औवारि दा बिसोरबो एबसुआव थाबाय थानो दरखार गैयामोन बेबो जयेन जानांसिगोन बिसोरखौ जों मिथिखागौ बयबो बिसोर इउपिपिएल मानसि दा बिसोरो जे इउपिपिएल खालामबाय थादों दा दिनै एबसुनि बे जायनाखि मान इज्जत बेखौ बिसोर नस्थ' खालामगोन बिसोरखौ बिसास खालामनो थान मोनगोन ओंखायनो बिसोरो जयेन जानाया मोजांमोन इउपिपिएलआव थाबैनो जों बेखौ लुबैदों आरो लोगोसे माने जोंहा माने दिपेन बर'आ जे रोखोम खोथा बुंगासिनो दं गावखौ माने जाथिनि मावनो थाखाय बिपिएफआबो इउपिपिएलआबो मोनसे स्पेस होनांगौ सेफ स्पेस होनांगौ सेफ जायगा देरहानांगौ होनना बुंदों दा जों खिन्थु बुंनो लुबैयो दिपेन बर'आथ' जाथिनिफ्राय जेबो मावाखै बे जाथिखौ माने थगायबोदों जाथिखौ गुलाय गुजाय खालामबोदों जाथिखौ आलाय सिलाय खालामबोदों एबसुखौ बदनाम खालामबोदों बेथ' दिपेन बर'आ खालामबोदों बेखौथ' बे नंखाय बुंनो हाया बे दा जों बेखौ बोराबनाय खार'ना बे जाथिनि सेन्टिमेन्टजों खामानि मावाखै जाथिनि इस्युआव मोनसेबो नांबोआखै बेखायनो जोंखौ बोराबदों दा दिनै माने इलेक्सन कमिसना आसामाव बिटिसिआव माने गासै 15था रिजार्भ समस्ति होबाय जोङो माने एमएलए समस्ति हरबाय दा बे एमएलए समस्तिया शेड्युल ट्राइब एरिया हिसाबै शेड्युल ट्राइब खुंथाइ हिसाबै शेड्युल माने खुंथाइ हिसाबै 6 शेड्युलनि आन्दाराव खुंनाय हिसाबै बे 15था जायनाखि एमएलए समस्ति बे गासिबो माने ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ जानांगौमोन दा जों बेखौ लानानै जों गोबां माने डेलिगेसनसिम थांनानै बुंदोंमोन खिन्थु दिपेन बर'मोनहा जेबो बुङाखिसै बिथांमोनहा बे इलेक्सन कमिसना जेब्ला 6थाल' जोंनो सिट रिजार्भ खालामना होयो बिटिसि एरियानि थाखाय ओमफ्राय 9थाखौ जेब्ला जेनेरेलफोरनो माने अपेन खालामना होयो दा बेयाव बिथाङा होमब्लाबो बरायदों खुसिदों मोजां रंजादों बिसोरो फुरथि खालामदों आरो लोगोसे जायनाखि दरंनि जायनाखि उदालगुरि एमपि सिट बे एमपि सिटखौबो जों एसटि जानांगौ होननानै जों बिदोंमोन मानोना 6 शेड्युल एरियायाव माने एमएलए एमपि सिटआ रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा जों बेखौ बिदोंमोन खिन्थु बिथाङा बे समावबो जेबो बुङाखिसै दा जेब्ला क'क्राझारनिखौ एसटि डिक्लेयार होबाय ओमफ्राय उदालगुरिखौ दरं उदालगुरि खालामबाय आरो दरं उदालगुरि जेब्ला खालामो बे मंगलदै समस्तिखौ गासिबो बे दरं उदालगुरि समस्तियाव सोहरना होबाय माने जोंनि बिटिसिनि सिमाखौ सिफायनानै दिनै बिटिसिनि बाउन्डारिखौ माने नहर खालामनानै दरं उदालगुरि एमएलए एमपि सेगमेन्ट मोनसे खालामबाय दा बे खेत्रआव बिथांमोनहा गोख्रों रल लानांगौ बेखौ लायाखै बिथाङा बरायदोंसो दा बेफोर दायनिगिरि बिथाङा खामानि मावदों दिपेन बर'आ जाथियाव खुनु मोनसे जाथिनि सिरियास जेब्ला इसु जायो फंसे खोथा बुङाखै बे आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव गासै 9था समस्तियाव ट्राइबेल नङै बिजाथिफोरा ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव दारायदों दा जों बेखौ जोङो प्रटेस्ट खालामदों जिगु जों बाथ्रा बुंदों खिन्थु दिपेन बर'मोनहा फंसे खोथा बुङाखै जे ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव उनाव ट्राइबेलफ्रा दाराय मोना बे खोथा बुङाखै दा गथे बे दायनिगिरि बियो बेखौ माने जोङो गोरों लायाखै आरो बिनि बादैबो जेब्ला माने बिटिसिआ 2003आव एकर्ड जायो बिटिसि एकर्ड जायोब्ला एकर्डआव रोखा लिरदों एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिलखौ सालायनांगौ होननानै ओमफ्राय एकर्ड सिगनेटारिसफ्रा इन्ट्रिम काउन्सिल सालायनानै बिसोर थाबैनो बाउन्डारि बानायनांगौ ओमफ्राय लोगोसे बिटिसिनि जायनाखि रिजार्भ समस्तिफोर कनस्टिटुवेन्सिफोर बेखौ बायनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एकर्डआव बुंना होदों दा बेनिखायनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामनानै लाबोनानै एकर्ड सिगनेटारिसफोरखौ लानानै बे इन्ट्रिम काउन्सिल जादों एकर्ड सिगनेटारिस होनबा हाग्रामा महिलारि खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सब्राम माने बसुमतारी देरहासार बसुमतारीमोन हितेश बसुमतारीमोन बिसोर माने एकर्ड सिगनेटारिस दा गथिखे बिसोरखौ लाफानानै बे माने इन्ट्रिम काउन्सिल दादों ओमफ्राय इन्ट्रिम काउन्सिल दानानै बेबो बे माने कय मासनि गेजेरावनो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थिखांबाय मोनब्रै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि
मोनब्रै माने जिल्लाखौबो खामार लाबाय ओमफ्राय मोनब्रै जिल्लानि गेजेराव गासै 40टा समस्ति बाहायनो लाबाय दा 40टा समस्तिनि गेजेराव दा 30टा समस्तिखौनो बिटिसिनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ खालामबाय 10टाखौ माने बयनोबो हगारबाय मोनबाया अपेन फर अल ओमफ्राय मोनबाया जेनेरेलफोरनि थाखाय रिजार्भ बिदि खालामबाय मोजां माबा खालामदों दा गथिखे बेखौ मावखांनायनि उनाव इलेक्सन जाबाय 2005आव दा जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डिया हाग्रामाखौनो दायथ' हरबाय जेब्ला एकर्ड सिग्नेटरि हिसाबै बिदि सालायनो दा गथिखे बेनो चान्स होबावनांगौमोन बेनो मावफुंनो चान्स होबावनांगौमोन दा खिन्थु बिसोर चान्स होआब्लानो बिसोर मा खालामखो प्रटेस्ट खालामबाय एखेबारे मावनो स्कप होआखिसै माने हाग्रामायाव ओंखारनानै माने उरखावग्रा ब्रह्मखौ शिफ्ट खालामनो थाखाय नाजाबाय गन्दगल जाबाय दा बिदि गन्दगल जायै नै बिसोर माने प्रक्सि मोनसे आन्दलन खालामबाय बड'लेण्डनि जेबो गैया जेब्ला एकर्ड जाहां जाहां माबाने एनडिपिजों बेखौ बिसोरो माने आनडिउ एडभान्टेज लानानै बिसोर गावसोरसो एकर्ड खालामनो आवगायबाय दा बिसोरो बै समाव बड'लेण्ड रायजो मोननोसै होननानै बर' हारिनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थै सहि लादों बिसोरो थैनि सहि गोरिब गुन्द्रा जाम्बानिफ्राय थै सहि लानाय मेम'न्डाम हैदों बिसोरो दा दिनै बे थैनि सहि लानाय मेम'न्डाम हैनायनि उनाव दिनै मा लाबोखो बिसोरो बिटिआर सुक्ति खालामनानै रायजो नांलिया होननानै लाबाय बेसेबां गिदिर अफराद बियो रायजो नांलिया आरो लोगोसे बे बिटिसि मोनखानाय गामि जायनाखि जाहा दंमोन 3059टा गामि बे 3059टा गामिनिफ्रायनो नान ट्राइबेल गामिखौ दानख'नायनि बिसोर एकर्ड खालामनानै लाबाय दा डिफेन्स बर्डआ बेनि थाखाय दायनिगिरि दा जों बेखौ जावले डिफेन्स बर्डआव सोंबाय थादों खिन्थु बिथांमोनहा जोंनो जेबो रिप्लाय होनो हायाखै दा दिनै बेफोरखौ बिथांमोनहा रिप्लाय होनांगौ आरो रिप्लाय होनो हायाजासे गावखौनो माने जाथिनि थाखाय मावदों आं माने 25 बोसोर एबसुआव थानाय जाथिनि मावदों बेबायदिब्ला जों बेखौ गनाय हाया दा जों खावलायदों रायजोखौ खावलायगोन जे डिफेन्स बर्डआ बर' जाथिखौ थगायबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि इमेज बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे बर' फरायसा आफादखौ बे माने लासिंसिं खालामदों बियो बदनाम खालामदों गथिखे बे डिफेन्स बर्डखौ दिनै जेरावखि थाया बेखौ फेजेननांगौ बेखौ देरहानो नाङा आरो बर'फ्रा खुनु बेनो भट होनो नाङा जों बेखौ दिनै माने खावलायहरो रायजो राजाफोरखौ आरो जोंबो केम्पेनाव ओंखारगोन डिफेन्स बर्डखौ स्पेसियेलि फेजेननो थाखाय जों थाङै जों माने मिटिं खालामहैगोन दा रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायहरो जाहाथे डिफेन्स बर्डनो जाहाथे जों रावबो सासेयाव भट होआ बे बर' हारिखौ थगायदों मानसि बे थगायग्रा मानसिनो जों भट नाङा आं रायजोखौ खावलायहरो